माइरं गोरलैनि अनलामोन आरोना जोसा माइरंनि अनलामोन ओमफ्राय ओंखामाबो जोसामोन आरोना जाबाय दायो खारैया नै माबायदि जादों लोगोफोर ओमफ्राय खानाया नै आरो खंख्ला खंख्ला मानो गुयोथाय बिदिया बानलुआ गोसाथारमोन गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं कमेन्ट खालामदो गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं हेल' हेल' कमेन्ट खालामदो कमेन्ट लाइक हो लाइक होना हो कमेन्ट खालाम लाइक खालाम सोर फैदों अननानै खालाम नेम अफ डिप'जिट आरोना वेलकाम आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय नोंल' दंथ'यो दायो ओमफ्राय नै साथाम दङ आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामाखै लाइकआ सोर खालामगोन नों खालामगोन सोर खालामखो अननानै कमेन्ट खालाम सोर फैदोंमोन आं दायो फुंनि ओंखाम जादोंमोन आरोना जाखांबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोर फैबावदों लाइक खालामदो आरोना महिमा बायदि नुदों आं नै महिमा बि ब्लग्स गुड मर्निं आगै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मोनानि माबासो आरो ओंखाम गोरलै बावना जादों नालाय जोंहा माइरं गोरलै जोसा माइरंनि अनलामोन आरोना ओमफ्राय माइरंआबो ओंखामाबो जोसामोन आरोना मोनायाव जामोन ओमफ्राय दायो बेखौनो आङो अनला दाउ ओंख्रिखौ आङो दायो गोजां जादोंमोन आरोना ओमफ्राय बेदर गैलामोन ओमफ्राय थेवब्लाबो अनला बिदैजों जाबाय आरोना अनला गोजांजोंनो जाबाय आरोना ओमफ्राय दानि जानाया सेन्ट्रेलसो आरोना माइरङा जोसा नङा मोनानियासो जोसामोन ओमफ्राय भिडिअ बानायदोंमोन दे आङो ओमफ्राय दायो जोंनाव नेटआ इसिबां मानि स्पिड नङा नालाय आङो भिडिअखौ आपल'ड होनाय जायासै महिमा बि ब्लग्स लाइक होबाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनानै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय माथो रावबो फैदिया मा खालामदों दायो ब्रेकफास्ट जाबाय नामा आं नानैसो होनगोनदां नोंखौ महिमाखौ हेल' कमेन्ट खालामदो कमेन्ट अननानै प्लिज अननानै लाइक कमेन्ट खालाम आरोना नेम अफ डिप'जिट आंल'सै नोंल'सै नामा मानो जाखोबा मानो फैदिया आंनि लाइभआवबा हेल' कुवालिटिया मोजां नुवाखै नामा आं ओंखाम जादोंमोन दे लोगोफोरा ओंखाम जादोंमोन ओमफ्राय नै कबिता दैमारि माइनावआ नै हाय आदा गुड मर्निं होनदों वेलकाम मर्निं आं ओंखाम जादोंमोन दे फुंनि ओंख्रि गोजांजों मोनायावहायो माने अनला दाउमोन ना ओमफ्राय दाउ गैलामोन आरोना दायो ओमफ्राय अनला गोजासोमोन ओमफ्राय बिदिनो अनला गोजांजोंनो जाबाय आरोना आं नै आखाइया रानाखै आखाइ दासो सुखांदों जाखांबाय आं थोरसिखौ सुथ'ला मा ओंख्रि संगासिनो आगै आं ओंख्रि संगासिनो आगै होनना बुंदों आरोना कबिता आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच माने गोजोननाय थाबाय आरोना वेलकाम माथो गैला माथो रावबो गैला खारजोब्बायबो कुवालिटिया मोजां नुवाखै नामा ओमफ्रायो नै महिमा बिब्ला आं ओंख्रि संगासिनो आगै होनना बुंदों आरोना मा ओंख्रि संखो खिन्थाहरदो आरोना मा ओंख्रि संखो खिन्थाहरदो जोंनोबो आंहा मोनानि गोजांजोंसो जादों आरोना दायो फुङाव ओमफ्राय नेम अफ डिप'जिट सिनायदों आंखौनो नेम अफ डिप'जिट सोरमोनबा आं सिनायासै खिन्थाहरदो आरोना अबेनिमोन खिन्थाहरदो आरोना खिन्थाहरबासो मिथिगोन आङो कबिता दैमारि माइनावआ मा होनदों आइ एम लाइक देन अके लाइक होनायनि थाखाय
अन्नानै सोर सोर फैदों नागिरदों आं नै जुथा गोलावसो गानदोंलै नै खुनसै बारियाव माबा बोदोंमोन नालाय आङो मा होनो नांगोल होदोंमोन आयो फन हरबाय सोरबा सेसलै मा जाखो फन हरबाय खरगेस्वर राजा होबथासो हरदों राजा होबथासो फन हरदों राजा होबथा मानो हरखोबा आइयो मानो हरखोलै दाला मा जानांगौ दान बन्द' जासिगोन नामा कबिता अ बरिया गोथाव ना अके कबिता दैमारि 1K खालामना होदो अननानै अके माइनाव जागोन र' जागोन माइनाव र' जागोन थाबैनो जाथों दे थाबैनो जाथों मानो राजा होबथाया फन हरबाय थाखो आं र' न'आव एसे हाबनानै आं माबा माबि फुननो आरोना न' गैयालै जोंना नै आंना ओंखाम संग्रा गोदाना माबायदि जाबाय कन्डिसना थिङावसो चेन्ज जाबायना दायो आं उन्दुग्राया न'आ थिङावसो चेन्ज जाबाय ओमफ्राय हेल' दायो चेन्ज जाबाय लोगोफोर नै न'आ मुसारि थिखाखै आरोना What is this? It is this सबलिन क्रिमसो फुनो आं ओमफ्राय नै खानायखौ आंनो होना लादों आरोना मेचिनखौ आंनो हना लादों ओमफ्राय माबायदि जाखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना नायनानै आं खानायखौ माबायदि होना लादों ट्रिमार मेचिन दं नालाय ट्रिमार मेचिनजों होना लाबाय आरोना आङो कमेन्ट खालामदो कबिता दे आंनिखौबो 1K खालामनानै अके थाबैनो जादों कबिता दैमारिनि चेनेलाबो जाय कबितानिखौ लाइक खालामाखै कमेन्ट शेयार खालामाखै ओमफ्राय साबसक्राइब खालामाखै अननानै खालामलायना होदो आंनियाव माने रावबो फैया आरोना ओमफ्राय आं सोरखौ मा थिननो आरोना 1K खालामनो थाखाय नेम अफ डिप'जिट गामिनिखौनो सिनायला आरो मा नाम लायो गावसोरबा गामिनिखौबो सिनायला आरोना मारै नोंनि नेम चेनेलखौनो डिप'जिट आया न'आ फोजोबबायना आरे नैबे भेन्टिलेसनाव नांदों आरोना खिरखियाव आं खिन्थाहरदो आरोना मिथियासै ओमफ्राय आङो सिखा लानानै थांसै आरोना आं दर मारिनोसै आइसखौ फ्रियालाय मर्निं महिमाबि ब्लग्स मर्निंनिसो आगै ओंख्रिया आलु कफिसो ना बाथोन अके गोथाव आलु कफि आरो माथो नांबावगौ आरोना आलु कफिसो मोननानै आरो माथो नांबावगौ सिखाव फ्रिया बोराय सिखा लाबोनो सासे लोगोनाव ओंखाम गोरलैनि खामानि मावहैनो नागिरदों ओमफ्राय र' मोजाङै फोरोंनोसै महिमा मर्निंनिसो ना महिमा बि ब्लग्स होनदों थांफिनजोब्बायसो माथो आगै मानसिफ्रा आंनि लाइभआव बारा फैखाया आरोना थांफिनजोबो माने सोरबा साब्रै साबा सयजन गाहाम जायो ओमफ्राय लाइभबो होस्लाबलाङा आरोना ओरैनो हाबसै ओंखारलायसै आरोना माथो खालामनो बयबो बेस्थ' थायो ओमफ्राय आंनि लाइभआव माने बारा मानसि जाखाया आरोना आगै आं ओंखारथ'बाय दे अके दे बेस्थ'ब्ला थांनो हागोन आरोना नोंहा मैगं ओंख्रि संदोंना कबिता दैमारि दे नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनो थिनदो सार अके माइनाव जागोन दे खालामना होगोन आरोना आं
नाम्बार हरलायनांगौ गावस्रा वाट्सएप सेट ग्रुप खालामनांगौ ओमफ्राय माने नाम्बारखौ हरलाया गावस्रा आंनियाव नाम्बार गैयाना रावनिबो लोगोफोरनि इउटुबार लोगोफोरनि रावनिबो नाम्बार गैया आंनियाव सामब्रामनिल' दं मिस्टार सामब्रामनिल' नेम अफ डिप'जिट 20सो आं 20सो आरोना नोङो मा नामाबो खाथ्रा खाथ्रा लायोब्रा नोङो सिनबोरखौ कबिता दैमारि आं दं नोंल'सैना ओमफ्राय गैयालै आंनि लाइफआव बारा फैया ओमफ्राय कुवालिटियासो माबायदि नुदोंथाय मिथिया आरोना नै खामानिया जोब्बाय माथो आं मागोनासो फैदों खामानिया जोबगौबाय नै फाग्ला आं ओंखामसो जादोंमोन नै खामानि मावनो फैदोंमोन नै ओंखाम गोरलैनि जोब्बाय खामानि आंनि मबाइलखौसो देख्रेबनो नागिरबाय नैबे सारमोननाव नै नैबे सारमोननाव नै ओंखाम गोरलै ना नै फुजानि मा जुगालि खालामनांगौ नै खालामजोब्बाय आरोना नै थालिर बिजौआव हास'जोब्बाय नै नालेंखर प्रसाद होगोन ना अरजाया जायो र' हरगोन आंनो सामब्रामनि नाम्बारखौ हरला सार आंनिखौ नोंनो उनाव हरगोन आं अके हरनानै ओमफ्राय माथो एक्सेप्ट खालामाखै नोङो आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोन नोंनियाव मोनाखै नामा आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोनथ' आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोन माथो एक्सेप्ट खालामाखै ओमफ्राय नै जोंना ओंखाम गोरलैनि मा खालामदों नायना लादो आरो हो नोंखौ लाफाला होनबालाय मा होनोथाय नै फुजानि बाथौ दुमदों आरोना नै मोनाखै आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोनथ' नोंनियाव दानसोरां बसुमतारी मोनाखै नामा नोङो दानसोरां बसुमतारीमोन आंना नैबे आमायसोमोननाव आरोना लाइभसो ओमफ्राय नै फुजानि जुगालिफ्रा नैबे दौरि जागोन आरोना जोंनि रुथि बुलि बाथौ फुजा होनायाव नै दौरि जागोन आरोना दौरि माने प्रायसित दौरि दा आरो थुखि जानायनि पार्टि जानांगौलै थुखियानोथ' माला जागोनथाय ओमफ्राय नै नायना लादो आरोना नैबे जोंनि फादार आरोना फादार बे जोंनि फादार माने आफा आरोना बेयो आफा आरोना फैसा हाबनोसै बेना मालाय इउटुबाव मा होनदों मिस्टार सामब्रामनि नाम्बार नांगौ आरोना ओमफ्राय आं दायो बोरै नागिरनो दे दाननानैथ' थांजायाना दाननानै माबा जायाना आं बहाय हरगोन दायो आंना मबाइला गंनै नङाना दायो आं सिखा लाना फैदोंमोन आरोना इउटुबार लोगोफोरनि रावनिबो नाम्बार गैया वाट्सएप ग्रुप खालामनांगौ देना अननानै प्लिज सामब्रामनि नाम्बारखौ हर आइया आं दायो बोरै नागिरनानै नै दायो आङो दाननानैसो हरनाय जागोन ओमफ्राय दायो माजों खोन्थागोन ओरै थागोन माइ हरना दोननो ओमफ्राय राजु बसुमतारी फैदों आरोना राजु बसुमतारी भिडिअ फैदों आरोना नाइस ब्र' होनना बुंदों नोंनि भिडिअआव हरनांगौ आरोना कमेन्टआव हरनोसै अके मिस्टार सामब्राम फैबाबो हरजागौमोन दिनै मिस्टार सामब्रामा मा जाखोबा मिस्टार सामब्रामा फैबाय थायोमोन राजु बसुमतारी वेलकाम आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय लाइक होदो आरोना लाइक होदो नै बाजैया नाहरलाय आइया बाजैया नाहरबाव नाहररा नै बाजैया फुजानि जि बायदिसिना रेडि खालामदों आरोना बाजै गावदां सना डार्लिं
एसे नुजादोब्रा नै दोनदोलाय नै बाजैया दालाय नैबे आदानि हिनजाव आरोना दे माबार थाब जानांगौ खेबबाय थांखाबाय बियो दे थाब जानांगौ थाब जोबनांगौ ना मायसे आंनि भिडिअखौ नायनानै हरला दा बोरै जायो नायनोसै र' दा हरनोसै आङो दा हरनोसै कबिता कमेन्टआव हरसै आरोना अके ब्र' राजु बसुमतारी अके नै आंनि खानायखौ माबायदि नुदों खिन्था हरलाय आं हारसिंनो सिनना लादों आरोना नै ट्रिमार बे सिनजों आरो ब्रें होना लादों गला जाबाय आरोना दा माबायदि नुदों मिथिला आरोना जिखुनु जाया खान्दा जाबानो जाबाय माबायदि नुदों खिन्था हरलाय कमेन्टआव जा मोजां नुखादों कबिता दैमारि नै आं बे सिखाखौ खामानि मावनो होनना लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय हरै मावगासिनो ओमफ्राय आङो मावाखै ओमफ्राय दायो आं दुमसैल' आरोना आङो दा आं दुमगोन ओमफ्राय आं लंपेन्टसो गानदों आरोना नै गोजां बोथोर नालाय उफाय गैया लंपेन्टसो गानो खुनो बायो आरोना गामसा गाननो गोजां बोथोरखाय जा मोजां नुखादों नुदोंना नुवाखै जा मोजां नुखादोंनो ओमफ्राय आं खामब्राबसो नालाय बारा हेन्डसामबो नङा बांद्राय देलायग्रा इउसफोर खालामो नालाय आं अनलि थाव गुबैसो ओरै दाफबो आं थाव गोथां ओंख्रियाव सेरग्रा थावा बेखौसो ओरै दाफबो आं जेबो क्रिम फुना दिनैसो सबारैनो फुनदों आं बांसिनानो थाव गुबैसो दाफबो आं ओमफ्राय माथो कमेन्ट खालामजाया रावबो फैदिया आंनि लाइभआव माथो रावबो फैया रावबो फैयासै मा जाखोथाय रावबो फैयासै हेल' लोगोफोर फैदो सेयार खालामना खिन्थाहरदो माबायाव वाट्सआपाव सोरनावबा नाम्बार दंबा लोगोफोरनि आंनियाव जइन जानो थाखाय दोनथ'नोसैसो नामा दे कमेन्ट खालामदो दोनथ'नांसिगोनसो आं खामानि मावनोसै एसे नै फुजानि गामियाव फैदों आं न'खरसेनियाव दे नोंखौ मोजां नुखायो मोजां नुखायाखै माथो खामब्राफोराव खामसावसावखौ मोजां नुवाखै माथो ओरै हमना लाजोब्बाय आं ओरै गोदोना मानि रज'लाजोबो कुवालिटिया माबादि जादोंथाय मिथिला राजु बसुमतारी अके दे जागोन दोनदो दोननोसै दे राजु दोनथ'नोसै लाइक होदो लाइक होआखैब्ला आं दोनबाय दे बाय आं खामानि मावनोसै दायो बेरा सैनोसै कबिता दैमारि माने र' माने कबिता मानो र' होनखो होथारनां नाम्बारखौ हरसै नामा नोंनिखौ हरदो दे हरनोबा नाम्बार हरनो नागिरदों ना मादों हरदो हरनोबा ओमफ्राय मायाव हरनो नागिरदों नाम्बारखौ दा हरनोसै आं सामब्रामनिखौ बिदों दा सोरनिखौ बिदों नाम्बारा सोरनिखौ सामब्रामनिखौ ना सामब्रामनिखौ ना नोंनिखौ हरनो नागिरदों सामब्रामनिखौ नों लिरना हर सोरनिखौ लिरना हर थाबनो आं दोननोसै औल' होनो सोरनिखौ औल' होनो गावहा सोरनिखौ लिरनानै हर नामखौ सामब्रामनिखौ अके आं दायो हरगोन दे दा आं खामानि मावग्रोनोसै ओमफ्राय दाहाय दसे थानानै हरनो नाजागोन आरोना खामानिया बेस्थ' नालाय खामानिया नै सानै साथामल' मावनाय जादों आरोना ओमफ्राय आं दा खामानि मावग्रोनोसै दा हरना दोनगोन आं सम मोनब्ला दे
दोनबाय।